बिदिगासे आङो लाइफआव आङो फार्स्ट टाइम हाबा जादों आङो जेब्ला क्लास 8 मोन आङो 14 ना 15 इयार्सल'मोन आङो बे समाव आं बुजिस्लाबनो हायियाव आं हाबा जादों खुलुमबाय रायजोफोर जोंनि सुबुं माहारिनि जिबनखौ माने गोथाङै थानाय समावनो मानसिनि खर' जानाय ना मानसिनि लाइफखौ बरबाद खालामनाय मानसिनि जिबनखौ धंस' खालामनाय माने गोथाङै थानाय समावनो बेफोरबायदि लाइफखौ बरबाद खालामना होनाय खामानिखौ सोरबायदि मानसिया मावनो हायो जेराव जोङो खोनाबोबाय थादों माने कल रेकर्डनि भाइराल भिडिअनि भाइराल गोबां भाइरालनि खोथाजों गोबां मानसिनि जिबना बरबाद जालांदों सोरबा जिबनखौ फोजोबनानै बरबाद खालामना लादों सोरबाया आरो जिबन थानानैनो माने केरेक्टारखौ माने सनमानखौ बरबाद खालामना लादों दा बेफोरबायदि खामानिखौ सोरबायदिया मावनो हायो माने नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आं एसेबाबो फोरमायना होलांगोन नोंथांमोननो दाखालि बावैसो जोंनि बड'लेण्ड रादाब चिफ इडिटर मैखोम बसुमतारीनि लाइफखौ सासे आइजोआ माने धंस' खालामना होलांबाय आरोना माने बे आइजोनि कल रेकर्डनि थाखायनो माने बिनि जा खामानि मावोमोन बिथाङा माने मोनसे चेनेलनि चिफ इडिटरमोन बे चिफ इडिटरनिफ्राय बिथांखौ बोख्लायनाय जाबाय आरो माने एरख'नाय जाबाय एक्सपेल खालामनाय जाबाय जेराव बियो बे खामानियाव मोनफिननो माने राहा लामा गैला माने बिनि लाइफखौ धंस' खालामनानै बायदि जाहैबाय जेराव जाय आइजोनि मुङा मामोन पुर्निमा मा लिरोमोन बावगारबाय एसे जायखिजाया पुर्निमामोन दा मानसिखौ नोंथांमोननो देखायलांगोन नाथाय बिनि केरेक्टारनि मैखोमा गावनि लुज केरेक्टारनि थाखायसो बिदि बरबाद जानांगोन ना बै सिख्लायानो बिनि लाइफखौ बरबाद खालामनांगौ सोर केरेक्टार लुज एक्सुवेलि बे भिडिअजों नोंथांमोननो फोरमायनो हागोन माने जोङो नुना मोनबाय जे मिथिना मोनबाय जे माने बे पुर्निमानि केरेक्टारनो बिराद लुज आरोना बेनो माने ओरैबायदि मानसि जेराव खामानि मावथावैखौ मावो आरो दा बियो बुंना लादों भिडिअजों माने सानै हौवाजों माने सोमोन्दो दंमोन माने सासे गारना सासेखौ लायोमोन नाथाय इयाव खाथाम खाब्रैनि लिस्ट ओंखारलांदों दा बे लिस्टआबो बेसेबां खयथ' बेखौ मिथिया माने फैसानि थाखाय बियो माने मावनाङि खामानिखौबो मावो आरोना दा माने उन्दै समावनो हाबा जादोंमोन सोरबा हासादोबो जादोंमोन सोरबा CRP मावनायबो जादोंमोन सोरदोबा बिदिनो जादोंमोन आरो दा लिस्टखौबो खोन्थिगोन बे लिस्टआ आं बानायनाय नङा बियो बेलेगनिफ्राय फैखानाय लिस्ट बियो दा ओरैबायदि जानानै फैदों जोंनि लाइमोनफोरा माने महरखौ नुनानैनो माने ओरैबायदि महरावनो माने गब'नानै गोजावनानै गावबा गावनि लाइफखौ बरबाद खालामना लानो नागिरनायनि जाथायखौ गोबां नुबोबाय आरो दा ओरैबायदि जानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोदो मा बुजिनानै लानो हागोन नोंथांमोना गावबा गावनि सायाव सोनारनो हागोन आरो मैखोम आरो पुर्निमा बिथांमोना सानैजों गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनलायबोबाय थायोमोन लोगोसेनो इसिं देहायारि सोमोन्दो जाबोखाबाय थायोमोन आरोना नाथाय बिथांमोना सानैबो हाबा जाखानायसो सेंग्रा आरो सिख्ला नङा आरोना मैखोमाबो हिनजाव गोनां आरो पुर्निमायाबो हौवा गारनानै फैखानाय अब्लाबो मैखोमा खिन्थु पुर्निमाखौ हाबा लाथारगौमोन आरोना बेनिखायनो गारि थाखा फैसा दखान बायदि लुनानै होदोंमोन नाथाय पुर्निमानि गोसोआ बिदि नङा बियो थगायना बोख्ल'ना जानायाव एक्सपार्ट होननानै मोनथिनो मोनखादों आरोना नाथाय बे बाथ्राखौ जानो हागौ मैखोम बिथाङा पुर्निमा बिबारनि एमाव गेले गेले सानस्लाबनो हायैयाव दिनै थगायजानांबाय जायनि जाहोनाव मैखोम बिथाङा गोबां खहा जाबावबाय थाखा फैसाजों लोगोसे गोबां आफादनिफ्रायबो एरख'जाबाय लोगोसेनो बड'लेण्ड रादाबनिफ्रायबो बिथाङा बोखारजाबाय आरोना लोगोफोर मैखोमनि सिगां पुर्निमा बिथाङा साथाम साब्रै हौवा गारबोखानाय होननानै मोनथिदों आरोना लोगोसेनो गोबांथारानो कमेन्ट आरो मेसेजनि गेजेरजों फोरमायहरनायखौ नुनो मोनदों गिबियाव बिथाङा क्लास 8 फरायनाय समावनो जुलि जादोंमोन बिनि उनाव डाइभर्स खालामखांना सोरबा रत्न होननाय हारसाजोंबो जुलि जादोंमोन लोगोसेनो बिनि उनाव CRPF आरो बिगियान गगৈ होननाय बिथांमोनजोंबो जुलि जाबोनानै बिथाङा गारनानै फैनाय होननानै मोनथिदों आरोना लोगोफोर पुर्निमा बिथाङा गाव भिडिअनि गेजेरजों सानैल' खिन्थादों आरोना जानो हागौ बिथाङा आन्दोआव आरो लाखिबावदों अब्लाबो बेखिनियानो थोजासे रायजोफोरनो
बुजिनो थाखाय बिथाङा माबायदि आखलनि मानसि जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव रिप्लाइ होनो फैदों लोगोफोर माने बुहुत गोलाव जागोन माने होमबाबो आङो गोलावबो बुंनो नाजागोन खिन्थु सर्टकाट जुदि आङो बुंलांबा नोंथांमोना खोनासंनानै ला आरो लोगोफोर ना थिग आसे आङो लाइफआव आङो फार्स्ट टाइम हाबा जादों आङो जेब्ला क्लास 8मोन आङो 14 ना 15 इयार्सल'मोन आङो बे समाव आं बुजिस्लाबनो हायियाव आं हाबा जादों बे नंगौ सैथो खोथा आं हाबा जादों ओमफ्राय माखासे बेजों आंजोंहाय बे आंनि हासबेन्ड सिगांनि हासबेन्डजों आंजों मिलायनो हायियाव बुजिलायनो हायियाव जों डिभर्स जादों आंना फार्स्ट हासबेन्डजों आंना फिसाजो सासेबो दङ बियो 10 बोसोर जाबाय 11आव हाबसिगोन 11आवनो हाबबाय लोगोफोर ओमफ्राय माने माखासे खोथायाव माने आंजोंहाय फिसाजोआ थाया मानो होनबा बे आंनि हासबेन्डनि न'खरनि मानसिफ्रा आंखौ नायजानो बायो आंखौहाय माने आंखौ गाज्रि सानो आरो डिभर्स जाबाय नालाय ओमफ्राय माने आंनि फिसाजो माने आं सानो बिराद हास्थायो आं दिनैसिमबो हास्थायो आंनि फिसाजोखौ माने आं हास्थायो गोसो गोरबोजों मानो होनबा आंनो जोनोम होनाय आंनो उदैयाव लानानै 9 मास लानानै जोनोम होनाय आङो सिजारिं जानानै आं जोनोम होनाय माने आंबो बुहुत हास्थायो नायनो हास्थायो खिन्थु आङो नायहैबा हस्टेलाव नायहैबा माबा माने मास्टारफोरनोबो बिराद गाज्रि बुंनानै होयो माने आंखौ मालाबाबो माने मोजांखौनो बुंनानै होआ आरो मानो होनबा बिमाया बिमाखा मालाबाबो जे सोरबा गदायखौ लानानै जे बेलेगनि बिमा नाम होनानै जे बेलेगखौ चेन्ज खालामनो हागोन बिमाया जाय जोनोम होदों बिमानि नामा बे थैस' थांस' थाखागोन आरो बिसोरबो हाखाया बेलेगनि नाम होनो मानो होनबा आं बिसोरखौ जेबो बुंनो सानाखैमोन माने खोथा ओंखारनाय जायो लोगोफोर दङ आंना बेजों बिदि ओमफ्राय माखासे मिलायनो हायियाव आंहा फार्स्ट टाइम हासबेन्डजों आंना डिभर्स जादों जों सानैजों मिलायामोन समान बैसोनिबोमोन माने बेबो समान आंबो समानमोन बिराद माने नांलाय खमलाय जायोमोन हासबेन्ड वाइफ जोंहा सानैजों ओमफ्राय मिलायलायनो हायियाव जों डिभर्स जादों लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव लोगोफोर आं सैथो खोथाखौनो बुंदों दे आं मालाबाबो नंखाय खोथाखौ बुङाखै नोंसोरो मोजांमोन गाज्रिमोन जिखुनु आंनि रिप्लाइ होनांगौखौ आं होदों लोगोफोर माने भिडिअआ बुहुत गोलाव जासिगोन लोगोफोर नोंथांमोना बालायलायगोन खोनासंनो बेखायनो आङो बेफोरबायदि आंनि पार्सनेल खोथाखौ आं खोन्थाया होननानै आं थाखादोंमोन आं खुदै मलंनानैबाबो आं थायोमोन आं सैज' खालामनानै थायोमोन खिन्थु उफाय गैया आङो रिप्लाइ होनांगौ जाबाय लोगोफोर आङो खनथाम बुंबाय बे खोथाखौ रिप्लाइ होनांगौ जाबाय होननानै ओमफ्राय आङो थायै थानानै आङो हारसिं थादों लाइफआव माने आङो माबा मोनसे आङो खामानि मावनानै खिन्थु आं नोंथांमोनाथ' गाज्रि खामानि मावनानैल' थादों सानगोन खिन्थु आं गाज्रि खामानि मावाखै इसोर दङ इसोरा नुगोन नोंथांमोनाथ' मेगनजों नुवाखै मालायफोरनि खुगानि बुंनायजोंसो नुदों खिन्थु इसोर नुदों आंखौ आं मा खामानि मावनानै थादों आं मा खामानि मावनानै थायाखै इसोर दङ इसोराबो आंखौ सानसे साजा होखागोन नंगौना नङा लोगोफोर इसोरानो साजा होदों आंखौ खिन्थु आंखौ मानसिया साजा दाहोदों आरो ना लोगोफोर जुदि आङो गाज्रि खामानि मावदोंबा इसोरानो आंखौ साजा होदों मानसिया आंखौ साजा दाहोदों बेल' आंनि बुंनांगौआ लोगोफोर ओमफ्राय आङो थायै थानानै आङो बोसोरथाम बोसोरब्रै 6 बोसोराबो थादों खोमा आङो हारसिङैनो ओमफ्राय आङो सेकेन्ड टाइम माने आं बेजों माने सेकेन्ड टाइम आङो जाय मानसिजों कर्ट एग्रिमेन्ट खालामदोंमोन आंनि हासबेन्ड बेखौबो आंनि हासबेन्डआनो आं हाबायानो जानाय जाखाबाय बा हाबायानो जाखादों आं थिग আছে आंनि हासबेन्ड CRPF बेजों आं कर्ट एग्रिमेन्ट जाखादों लोगोफोर ओमफ्राय बिदिनो बेजों जानानै मिलायजोब्बायबो गासै न'खरनिबो गासिबो थांलाय फैलायबो मिलायजोब्बाय ओमफ्राय बियो डिउटियाव थायो आं बेयाव थायो ओमफ्राय मानो होनबा माखासे मानेखि थाजानो लुबैयोमोन खिन्थु गावसिनि हास्थायनाय बायदि गावसिनि साननाय बायदि जायाखै खोमा खिन्थु आंबो गावसिनि साननाय बायदि खालामजोबनो हायाखै खोमा बिसोरबो माने आंनि नोजोराव बिराद गाज्रिल' नुयोमोन बिराद आंनि नोजोराव गाज्रिल' नुखायोमोन माने आंनि जाय सेकेन्ड हासबेन्डआबो आंखौ बिराद नेगेटिभ माइन्ड बिराद सन्देह खालामोमोन बिराद मानेखि आंखौहाय माने बिराद माने आं मा होननो माने बुंनानै फोजोबनो हाला लोगोफोर एफा गोलाव जाबाय आंनि हिस्ट'रिया बिराद मानेखि आंखौ सन्देह खालामोमोन ओमफ्राय माखासेयाव जुदि आंखौ एथ'बां सन्देह खालामोबा आङो फार्स्टआवनो बिदि जाखानायबालाय आङो डिभर्स जाखानायबालाय आंखौलाय सोरथो मोजां सानबावगोन साननानै माने आं बिराद दुखु मोनोमोन आरो ओमफ्राय खिन्थु माने आं दासिमबो दुखु मोनो जेबो नङा मानेखि दिनैसिमबो आं दुखु मोनो ओमफ्राय बेबो आंखौ सन्देह खालामोमोन सेकेन्ड टाइमनि बे CRPFजों आङो जे हाबा जादोंमोन कर्ट मेरिज जादोंमोन बेजोंबो आङो दा बिदिनो गाज्रि सानो आंखौ बिराद नेगेटिभ सानो ओमफ्राय बिदिनो बेजोंबो आं सेपारेट जानानै दङ बेयो आंखौ डिभर्स बिदों खिन्थु आङो दाबो डिभर्स होआखै माने सेपारेटआनो डिभर्स बायदियानो जानायानो जाखाबाय लोगोफोर खोनानो मोन्दों आङो हिनजाव गदाय मानो नागिरगासिनो होननानै खोनानो मोन्दों आरो खिन्थु आं मिथिया आं नुवाखैबो लायोबा लाथोंसै खिन्थु आंखौहाय नोंथांमोना एथ'ग्राब मानेखि गाज्रि बुंनायाव आंथ' मानसि नालाय सयज' खालामनानै थानायनि मोनसे सिमा थायो नालाय आंबो माने सयज' खालामनानै थानो हायाखै आरो लोगोफोर माने साथाम साब्रैनि हिनजाव जाखाबाय अलरेडि होननायखौ आं सहायनानै थानो हायाखै आरो लोगोफोर मानो होनबा खनसे नङा खननै आं भुल जाबाय आरो नै मैखोमजोंहाय बेबायदि जाबावबाय खिन्थु मैखोमाथ' आंनि हौवाबो नङा आंनि हासबेन्डबो नङा